खबर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि Ssfamily YouTube चेनेलाव बयखौबो भिडिअ खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन दा नै आं मोनानि ओंखाम ओंख्रि संनोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो नै दा बोराया माबा दिंखिया मैगं सायगासिनो दङ दहाय खाहैदोंमोन जोङो आं दिंखियायाव होगोन नैबे नोरसिंखौ होगोन बेखौ ब्लाड सार्कुलेशननि थाखाय बिराद मोजां बेखौ जानांगौ आरो नोरसिंखौ बांसिन हिनजाव मानसिफोरा जानांगौ होनो आरो बे नोरसिंखौ सोब ओंख्रियावनो होनानै जाजायो बे नोरसिंआ दालिफ्रावबो होबा बिराद मोजां मोदोमो आरो आंना फैगासिनो बादों बिराद बादों बियो अलसियाथार बियो न'आव फैबाथाय अलसिया जाथारो बियो ओमफ्राय आंहा बाबाबो एसे हेल्प मोनो आरो फैबा दा संगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो ओरै फारसे ओंखाम ओरै फारसे ओंख्रि संगासिनो ओमफ्राय आंना सबाय बिमाजों आलु जायगा जायगा लेस्राबो होनो लेस्राजों आलु लाब्रा बायदि संगोन आं बेखौ आं गासिबो होजोबखाबाय बेयाव बानलु देनाय बानलु गोरान देनाय होदों आरो आं ओमफ्राय माबा मस्ला जिरा पाउडार संख्रै हालदै मा होनांगौ होजोबखाबाय आङो दा संगासिनो दङ दा दै होबाय आंना एवनाया मोजाङै जाखाबायबो नालाय आं दैखौ बांद्राय बुरजा होसै आं बेखौ लाब्रा बायदि संगोन नालाय आरो सबाय बिमाया बे लेस्राया बांद्राय मोनब्रेबा थावा बेनो आरो आलु लुबानो जाबाय आरो ओंखामाबो आंना सिटि मारिसिगोन दसेनि उनावनो गोफोर आंना ओंख्रिया फाइनालि मोनबाय सबाय बिमा बा लेस्राजों आलुजोंआ आं दा दिंखिया भाजा एवहरनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांबाय थादों आं दा दिंखिया भाजाखौ एवबाय आं अदाबावनो एवबाय अदाबाव साबसिन मोनो आं गेसनिफ्राय संनो बेखायनो आङो दिन थान्दाबाथाय आङो बांसिन अदाबावसो सङो गरमथारबाल' माबा गेस बाहायो आङो लोगोफोर आंना दिंखिया भाजाया मोनसिगोन दसे उनावनो मोनबायानो होनजायो आरो दसे दोनबावबानो आं दिंखियाखौ रबसान्दिल' खोबो बिनि उनाव आं खोबा नङाबा गोखा जानो नागिरो आरो बोरैबा खोनामोबो आरो बोरैबा मोनजायो बेखायनो एसे थाव गोनां होनानै एवनांगौ ओमफ्राय रबसान्दिल' बे आराम बिदि जासान्दिल' खोबनानै होनांगौ ओमफ्राय बिनि उनाव खोबलायनाङा आरो आं खोबा बेनो फाइनालि दिंखिया भाजाया मोनबाय आरो गारहायाव दै फुदुंबाय जोंहा दै गुदुं नङाबानो लोङा आरोना फुदुंबाय आं नै लोगोफोर आंनो गेसाव थाब जानायनि होननानै आं दा संदों लाव बिजौ बे मैगङाथ' बिराद भिटामिन मैगं बेखौ जाथारनांगौ आरो देहानि थाखाय बिराद मोजां बे जोगोनार बिजौनिफ्राय साबसिन माबा दङ बेनाव मा होनगोन आङो साबसिन गुना साबसिन आरो बिनिया आङो थाब मोननायनि मानो होनबा बोथोरा अखा हांहांथारमोन ओमफ्राय दानि बे दैज्लां बोथोरनियाथ' अखा हाबाथाय बार फैयोना बेखायनो आङो थाब मोननायनि अदाबावबो संबाय गेसावबो संबाय आरो आं खिन्थु गेसनिफ्राय अदाबावसो बांसिन संनो आराम मोनो आंबो दिन थान्दाबानो आङो अदाबावसो संखायो दिना बांद्राय गरमबाल' आङो गेसाव सङो आरो बेयो जाहैबाय जोगोनार बिजौ आं बेखौ बे गावनि दैखौनो फोराननानै आं बाव दै होलायला आराम भाजा बायदि खालामसै आरो दा दावदै रुनो नागिरदों आं बाव होगोन सापात होयोबा जिरनायाव खस्थ' जाया आरोना ओरैनो माबालाबानो जायो आरो संख्रिबो होजायो आं खिन्थु सापात होयो आरो सापातबा साबसिन जाथारो जोंहा दिनै जाग्राया साब्रैल' नालाय आं दैब्रै रुनोसै बेनो आंना फाइनालि मोनबाय माबाया बांद्राय मोनब्रेबाबो थावा दे बेबो जोगोनार बिजौ लाव बिजौफ्रा आरो दावदैखौ जिरखांबायबो फाइनालि दा दसे थानानै जानोसै एसे माबा जाबाय आरो हाफ बयल खालामबाय आरो आं हाफ बयल जाबाय दावदैखौ नायबानो सिनायगोन हाफ बयल